खुलुमबाय लोगोफोर टेक्निकल बड' YouTube चेनेलाव आं गासैखौबो बरायनाय जाबाय। आंनि मुङा रमेन। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जोङो YouTube चेनेल आइकनखौ माबोरै बानायनाय जायो आरो लोगोसे बेखौ जों माबोरै आपल'ड खालामनाय जायो। थ' नोंथाङा जुदि आंनि बे भिडिअखौ गिबि खेबनि थाखाय नायदोंबा नोंथाङा साबस्क्राइब खालामनो थाखाय साबस्क्राइब बाटनाव थुगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो लोगोसेनो नोंथाङा बे बेल आइकनाव थुनानै होगोन होननानै आङो रोजासे मिजिं खालामनाय जाबाय। थ' लोगोफोर जों समखौ ओरैनो बाहेर गैयालासेनो फै जों थांदोनि लेट्स गो। आसा खालामो साबस्क्राइब बाटनाव थुनानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै। इउटिउब चेनेल आइकना आसलते मा जाय सावगारिया चेनेल आर्टनि लोगोसे थाफायो बेखौनो इउटिउब चेनेल आइकन बुंनाय जायो। खायसे मानसिफोरा बेखौ इउटिउब प्रफाइल पिक्चारबो होननानै बुङो। बेनि गोजाम मुङा जाबाय इउटिउब आभातार। कम्पिउटाराव नायोब्ला नैबेनो जाहैबाय चेनेल आर्ट। बेनि आगसिथिंजाय खाथियाव थानायानो जाहैबाय चेनेल आइकन। बेखौ टेब्लेट आरो मबाइलाव बेबायदि नुनाय जायो। चेनेल आइकना नोंथांनि थाखाय जोबोदैनो इम्परटेन्ट। बेयो नोंथांनि ब्रान्ड आरो गासैखौबो अनलाइनै नोंथांनि सिनायथिखौ फोरमायनानै होयो। गासै जायगायावनो बे आइकनखौ नुनाय जायो। जेब्ला कमेन्ट्सनि नोंथाङा फिननाय हरो अब्ला बेखौनो नुनो मोनो। जेरैबायदियै नैबे आंनि चेनेलनि खायसे कमेन्ट्सनि रिप्लाइ लिरनायफोर बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों जेब्लानो आं रिप्लाइ खालामदों अब्ला आंनि चेनेल आइकनाबो बेवहाय नुजाफादों। फै जों गिबियावनो जोङो माबोरै इउटिउब चेनेल आइकनखौ बानायो बेखौ जों सोलोंना लाग्रोनि। आं बेवहाय मोननै फ्रि वेबसाइटखौ बाहायदों। बे फ्रि वेबसाइटफोरा जाबाय फ्लेमिंग टेक्स्ट आरो पिगमांकि। नाथाय जागायनायनि आगोलनो खायसे खोथाफोरखौ नोंथाङा नोजोर लाखिनाया जोबोद गोनां। गिबि टिपआ जाहैबाय चेनेल आइकना स्कुवेर एबा बर्ग नङाब्ला बेंखनबारि जानो नांगौ। जुदि नोंथांनि चेनेल आइकना गुबुन दाथाय जायो अब्ला बेयो दाननाय थांगोन थामहिनबा दानजालांगोन। नैथि टिप आइकननि रेजुलेसना जोबोद मोजां जानो नांगौ। नोंथाङा जुदि आइकनाव टेक्स्ट लागायनो नागिरदों अब्ला नोंथाङा बेखौ नोजोर लाखि जाहाथे फिसा डिभाइसफोर जेरै मबाइलफोराव बेखौ जोबोद मोजाङै नुयो। इउटिउबआ बेखौ बुंनो नागिरो जे नोंथांनि आइकननि रेजुलेसना 800x800 पिक्सेल जानो नांगौ। बेनि ओंथिया मा बुजायनाय जादों? नोंथांनि गोलावआ 800 जानो नांगोन आरो गुवारा 800 पिक्सेल जानो नांगोन। नोंथाङा बे आइकनखौ बर्ग महराव बानायगोन नाथाय बेखौनो नोंथांनि पिसिआव गलाकार बायदि नुनो मोनगोन। टेब्लेट आरो मबाइलाव बे महरानो बेंखनबादि नुजायो। बेनिखायनो आइकन बानायनाय समाव बेनि जिंथिंजाय खायसे गेप लाखिनो दाबावगार। चेनेल आइकननि थाखाय नोंथाङा जेपिजि, जिआइएफ, बिएमपि एबा पिएनजि फरमेटखौ नोंथाङा बाहायनो हायो। नाथाय इउटिउबनि बादिब्ला नोंथाङा एनिमेटेड आइकन दा बाहाय मानो होनब्ला बेयो एनिमेशन जानाय नङा। फैदो अब्ला जों गिबियावनो फ्लेमिंग टेक्स्टआव थांगोन। ब्राउजारनि सायाव नोंथाङा टाइप खालाम flamingtext.com। बेनि उनाव एन्टार थुनानै होगोन। बे फ्लेमिंग टेक्स्टनि वेबसाइटआ बेबायदि गेंबाय। नोंथाङा बेवहाय गोबां रोखोमनि गुबुन फन्ट स्टाइलाव गुबुन बेकग्राउन्ड कालाराव गुबुन इफेक्ट थानाय गोबां रोखोमनि नोंथाङा लग' डिजाइन नुनो मोनगोन। आरो सिङाव दङ नेभिगेशन बार। बेवहाय नोंथाङा गुबुन पेजआव थांनो हायो। बेवहाय नोंथाङा पेजखौ रिफ्रेश खालामनो हायो आरो नुजानाय लग'फोरनिफ्राय नोंथाङा जायखौ पसन्द खालामो बेखौ सायख'नो हागोन। नाथाय बे भिडिअ'आव आं नोंथांखौ नैबे लग'खौ आङो कास्टमाइज माबोरै खालामो बेखौ फोरोंगोन। दानिया नोंथाङा नैबे लग'नि सायाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला मोनसे गोदान पेजआ खुलिगोन। दानिया आङो एडिट लग'आव थुनानै होगोन। जेब्लानो आङो क्लिक खालामनानै होबाय अब्ला मोनसे गोदान पेज बेबायदिनो खुलिबाय। अब्ला नायदो बेवहाय नोंथांनि सिगाङाव खायसे इनफरमेशन ओंखारदों। बयनिख्रुइ गिबिया जाहैबाय बेनि लग' टेक्स्ट। नोंथाङा बेवहाय जायखौनो लिरो बेखौनो नोंथाङा नैबे सायाव नुनो मोनगोन। थ' दासान्दि बेवहाय सायाव डायरी दङ। जों बेखौ सोलायनानै लागोन। आं बेवहाय आंनि चेनेलनि मुंखौ लिरनानै लागोन जाय टेक्निकल बड'। थ' अब्ला नायदो बेनि सायाव टेक्निकल बड' सोदोबा बेबायदिहाय नुजाबाय। नाथाय बेयो रेक्टेंगुलार, डेट मिन्स आयतारि महरनि जानानै नुजादों।
थ' बेखायनो आं बेवहाय बेखौ आं स्कुवेर खालामनो नाजागोन। बर्ग महरनि बा स्कुवेर महरनि खालामनो थाखाय आं मा खालामगोन? नैबे लिरनाय मोननै सोदोबनि गेजेराव आङो कार्सरखौ दोनगोन। बेनि उनाव आं एन्टार थुनानै होगोन। बेनि उनाव नै नायदो बेयो स्कुवेर शेपनि जालांबाय। That means बर्ग आकारनि बेयो जाबाय। दानिया बेनि सिङाव नाय फन्टनि साइज। बाय डिफल्ट बेयो 89 जानानै थायो। नोंथाङा बेखौ सोलायनोबो हायो। आं बेखौ बारायनानै होगोन जाहाथे आंनि नैबे फन्ट साइजआ गिदिर जायो आरो बे आंनि बे लिरनाय सोदोबखौ गिदिरै नुयो। नै नायदो नैबे फन्टआ मा जाबाय? गिदिर जालांनो हमबाय। नोंथाङा नोजोर होयोब्ला बेवहाय आगदाथिंजाय मोनसे सोदोब लिरनाय नुगोन। बे जाबाय प्रिमियाम। थ' बे मा बुजायो? नोंथाङा नैबे स्लाइडारखौ जुदि बेबायदि लांबाय थायोब्ला गेजेराव थानाय मोनसे सिनखौ नोंथाङा बारोब्ला बेयो प्रिमियाम भार्सनाव गोग्लैहैयो। बेनि ओंथिया नोंथाङा जुदि नोंथांनि आइकननि लिरनाय सोदोबखौ जोबोद गिदिर खालामनो लुगैयोब्ला अब्ला बेयो प्रिमियाम फिचाराव गोग्लैहैयो। आरो जुदि नोंथाङा बेखौ बेबायदि खालामनो लुगैयो अब्ला नोंथाङा खायसे रां होनो नांगोन। नाथाय आं नोंथांखौ दिनै फ्रि भार्जनावनो आइकन बानायनो फोरोंगोन। बिब्दि खालामनो थाखाय आं नैबे स्लाइडारखौ आगसिथिंजाय लानानै थांगोन आरो बेखौ आङो नैबेयाव लाखिगोन। अब्ला मा जागोन? प्रिमियामा बेवहाय अफ जालांगोन। 192 फन्ट साइजआ जोंनि थाखाय सेफ जागोन। नोंथाङा जुदि नोजोर होयो बेनि सिङाव दङ फन्ट दङ आरो नैबेवहाय दङ ड्रप डाउन मेनु दङ। बेवहाय क्लिक खालामोब्ला नोंथाङा गुबुन गुबुन रोखोमनि फन्ट स्टाइल नुनो मोनगोन। नोंथाङा जुदि बे फन्टखौ मोजां मोनाखै अब्ला नोंथाङा बे ड्रप डाउन मेनुनिफ्राय जायखिजाया फन्टखौ नोंथाङा सायख'नो हागोन। नाथाय आं बे फन्टखौनो बेवहाय बाहायगोन। बेनिखायनो आङो केन्सेलाव थुनानै होगोन। फिलहाल आङो बेवहाय इंलिश सोदोबसो लिरगासिनो दं। नोंथाङा जुदि गोसो जायोब्ला बर' सोदोबजोंबो बेवहाय लिरनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा गुगोल ट्रेन्सलेटआव थांनो नांगोन। गुगोल ट्रेन्सलेटआव थांनानै नोंथाङा बेबायदिहाय हिन्दी सोदोबखौ लिरनो होनो नांगोन। गिबियावनो आं इंराजिदो लिरगोन, टेक्निकेल बड' लिरगोन। बेनि उनाव आं बेखौ हिन्दीयाव ट्रेन्सलेट खालामगोन। नायदो बेयो हिन्दीयाव बा बर' ट्रेन्सलेट जाहैबाय। दानिया आं मा खालामगोन? बेखौ कन्ट्रल ए थुनानै सिलेक्ट खालामनानै लागोन। बेनि उनाव कन्ट्रल सि थुनानै कपि खालामनानै लागोन। दा जोङो थांफिनगोन बै जोंनि लग' बानायनाय वेबसाइटआव आरो थांनानै जों बेवहाय टेक्निकेल बड' सोदोब लिरनायनि गाहायाव आं बेवहाय बेखौ पेस्ट खालामनानै होगोन। कन्ट्रल प्लास बि थुनानै होयोब्ला बेवहाय बे सोदोबा पेस्ट जागोन बा सिथाबगोन। थ' नायदो बेयो बेबायदिहाय नुजायो हिन्दी बा बर' हांखोआवबो। दानिया आं बे टेक्निकेल आरो बड' मोननैनि गेजेराव कार्सरसिन खालामनानै एन्टार थुनानै होब्ला अब्ला बेबायदि थुनानै होयोब्ला नोंथाङा नुनो मोनगोन जोंनि लग'आ बेबायदिहाय नुजागोन। नाथाय मोनसे खोथाखौ नोंथाङा नोजोर हो, बे लग'नि रिडेबिलिटिया एसे खमायलांबाय। That means बेखौ जोङो गोजाननिफ्राय खोब मोजाङै नुनो मोनाखै। थ' गोसोआव लाखिनो गोनां खोथाया जाहैबाय नोंथाङा जेब्ला लग' बानायनाय समाव नोंथाङा मोननैनिख्रुइ बांसिन सोदोब लिरनो नाजानो नाङा। नोंथाङा जुदि बेबायदि खालामोब्ला अब्ला नोंथांनि जिथु रिडेबिलिटिया गोमालांगोन। That means नोंथांनि लग'नि साइज बा आइकननि साइजआबो गुबुन जालांगोन। नोंथाङा जेब्लाबो गोसोआव लाखि नोंथांनि लग'आ स्कुवेर जानो नांथारगोन। नोंथाङा जुदि बेवहाय आयत आकारनि खालामो अब्ला नोंथांनि लग'आ मबाइलाव दानजानाय थांगोन। थ' बेखायनो आं बेवहाय बर'यै लिरनाय नैबे सोदोबखौ आं बेवहाय डिलिट खालामनो हागोन। आं बेबायदि नोंथांनो दिन्थिदों जाहाथे नोंथाङा मोनथि मोनो जे जोङो चेनेल आइकननि थाखाय हिन्दी सोदोब बा बर' सोदोबखौबो बाहायनो हायो। दानिया नाय बेथ' जाबाय टेक्सटनि खोथा। दानिया फैदो जों नैबे लग' अपसनाव। बेवहाय थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा खायसे अपसनफोर नुनो मोनगोन। बे अपसनफोरनि गेजेराव जाबाय नोंथाङा खायसे कालार्सफोर चुज खालामनो हागोन। पेटार्न दङ आरो ग्रेडियेन्ट दं। नोंथाङा बेवहाय थुनानै जायखिजाया कालारखौ सायख'नो हागोन। नोंथाङा जुदि नैबे कालारखौ मोजां मोनाखैबा अब्ला नैबेनिफ्राय नोंथाङा जायखिजाया कालारखौ सायख'नो हागोन। सायख'नो थाखाय नोंथाङा सायख'नो गोनां कालाराव बेबायदि थुगोन। थुनायनि उनाव नोंथाङा अके थुनानै होगोन। नाथाय आं बेखौ बेबायदियैनो थानो होगोन। बेखायनो आं केन्सेल अपसनाव थुनानै होगोन। दानिया कालारनि उनाव फैयो जोंना पेटार्न। नोंथाङा बे पेटार्ननिफ्राय जायखिजाया नों पेटार्नखौ सायख'नानै नोंथांनि आइकनखौ साजायनो हागोन बा आइकनाव होनो हागोन। नोंथाङा जायखिजाया बे पेटार्नखौ नोंथाङा क्लिक खालामनानै बा सिलेक्ट खालामनानै नोंथाङा अकेआव थुना होब्लानो नोंथांनि पेटार्ना सिलेक्ट जागोन। नाथाय फिलहाल आं बेवहाय केन्सेलखौ थुगोन मानो होनब्ला आङो बेबायदि पेटार्नखौ दिनै बाहाया। दानिया जोबथारनायाव दङ ग्रेडियेन्ट। बेवहाय आं क्लिक खालामबाय अब्ला बेबायदि नुनो मोनबाय बेवहाय गोबां रोखोमनि कालारजों बुंफबनाय खायसे ग्रेडियेन्टफोर
अप्शनफोर दं नोंथाङा बेनिनो जायखिजाया मोनसेखौ सिलेक्ट खालामनानै अके खालामब्लानो नोंथांनि आइकननि सोदोबाव खायसे ग्रेडियेन्टआ नुजागोन ओरैबायदिहाय ग्रेडियेन्टनि ओंथिया जाबाय आसलते मा कालारफोरनि मिक्सचार नाथाय फिलहाल आं बेवहाय केन्सेलखौ थुना होगोन मानो होनब्ला आं बेवहाय ग्रेडियेन्ट बाहाया थ' आंनो बेवहाय जेबो मा नाङा ग्रेडियेन्ट नाङा जेबो पेटार्न नाङा फिलहाल आं आंनि आगोलनि कालारखौनो आङो साबसिन मोनदों बेखायनो आं आगोलनि कालारखौ चुज खालामगोन बेनि उनाव जों थांगोन शेड'आव थांगोन जेब्ला नोंथाङा शेड' अपसनाव थुनानै होगोन अब्ला नोंथांनाव बेबायदिहाय खायसे अपसनफोर नुगोन बाय डिफल्ट बेयो जेब्लाबो ड्रप शेड' जानानै थायो नोंथाङा जुदि गोसो जायो अब्ला नैबे रिफ्लेक्शन शेड'खौबो नोंथाङा बाहायनो हायो जेब्ला नोंथाङा रिफ्लेक्शन शेड'खौ क्लिक खालामना होगोन अब्ला नुनो मोनगोन नोंथांनि आइकनाव खायसे मा जाबाय रिफिनाय बेबायदि नुजागोन नङाब्ला नोंथाङा बेवहाय ग्ल' शेड' अपसनखौ नोंथाङा बाहायनो हागोन बा नोंथाङा नै बेबायदि नाय जेब्ला नोंथाङा ग्ल' शेड'आव थुनानै होगोन अब्ला बेबायदिहाय नोंथांनि आइकना नुजानो सुरु जागोन फिर बेनि उनाव दङ जोंना नर्मेल नोंथाङा जेब्ला नर्मेलाव थुगोन अब्ला बाय डिफल्ट नर्मेलाव मा दङ बेबायदिहाय नोंथाङा नुनो मोनगोन नाथाय आंनो बेफोरखौ अपसनखौ नाङा मानोना बेवहाय थानाय मेन सोदोब आरो बेनि सिङाव थानाय रिफ्लेक्शन बे मोननैनि गेजेराव एसे कनफिउजन जागोन बेनिखायनो आंनो बेखौ नाङा बेनिखायनो आं शेड'खौ बेवहाय नान अपसनाव थुनानै लागोन आं बेनिखायनो आं बेवहाय नान अपसनखौनो दोननो नाजागोन बेनि उनाव दङ जोंहा बेकग्राउन्ड नोंथाङा नोंथांनि आइकननि उनथिंजाय मा कालार लुबैयो नोंथाङा बे कालारखौ बेवहाय होनो हागोन बेवहाय दङ ड्रप डाउन मेनु बेवहाय नोंथाङा क्लिक खालामबाय क्लिक खालामबा नोंथाङा बेवहाय कालारनि अपसन मोनगोन अब्ला नोंथाङा जायखिजाया कालारखौ लुबैयोब्ला नोंथाङा बेनिफ्राय चुज खालामनानै नोंथांनि बेकग्राउन्ड कालारखौ होनो हागोन नाथाय आं बेवहाय जेबो सिलेक्ट खालामा आं बेखायनो बेवहाय केन्सेलखौ थुनानै होगोन दानिया जों बेवहाय मा खालामगोन बेवहाय जोङो ट्रान्सपेरेन्ट होननाय अपसनखौ थुनानै होगोन जेब्ला नोंथाङा ट्रान्सपेरेन्ट अपसनखौ सायख'गोन अब्ला नोंथांनि जिथु सोदोबनि उनाव थानाय कालारा गैया जालांगोन देट मिन्स नोंथाङा उनावहाय बेखौ बा बेवहाय जायखिजाया नोंथाङा कालारखौ होनो हागोन बेनिखायनो आं बेवहाय ट्रान्सपेरेन्ट अपसनखौ थुनाय जादों नाथाय नोंथाङा जुदि ट्रान्सपेरेन्टखौ लुगैयो अब्ला नोंथाङा जुदि गुबुन गुबुन कालारनि अपसनखौ लुगैयो पेटार्न लुगैयो ग्रेडियेन्ट लुगैयो अब्ला नोंथाङा बेवहाय सिलेक्ट खालामनानै होनो हागोन दानिया आङो आंनि नैबे चेनेल आइकनखौ आं डाउनलड खालामनानै लागोन बा आंनि कम्पिउटाराव सेभ खालामनानै लागोन सेभ खालामनानै लाखांनायनि उनाव आङो आंनि बे लग'खौ पिकमांकियाव बाहायगोन सेभ खालामनो थाखाय नोंथाङा गोजौआव नुनो मोननाय नैबे डान होननाय सोदोबाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन अब्ला थुखांनायनि उनाव जोंनि लग'आ बेबायदिहाय फैखांगोन दानिया नोंथाङा बेखौ नोंथांनि कम्पिउटाराव सेभ खालामनानै लागोन दानिया आं बेवहाय नुजानाय डाउनलड बाटनाव थुनानै होगोन नायदो जोंनि नैबे कारेन्ट लग' फाइलआ बेवहाय डाउनलड जानो सुरु खालामबाय जेब्ला बेबायदि खालामगोन अब्ला बे फाइलआ PNG फरमेटआव बेयो जोंनि कम्पिउटाराव सेभ जागोन दानिया जोङो नैथि स्टेपाव थांगोन जों नैथि स्टेपाव थांनो थाखाय जों गिबियावनो मा खालामगोन पिकमांकिखौ जोङो ब्राउजाराव अपेन खालामगोन बेनि थाखाय नोंथाङा ब्राउजारनि नैबे साथाराव टाइप खालामनो नांगौ picmonkey.com बेनि उनाव नोंथाङा एन्टार थुनानै होगोन अब्ला एन्टार थुनानै होयोब्ला picmonkey.com नि वेबसाइटआ बेबायदिहाय खुलिगोन पिकमांकि वेबसाइटआ मोनसे रोखोमनि पिक्चार एडिटिं टुल बेवहाय नोंथाङा जोबोद गोरलैयैनो नोंथांनि जायखिजाया फट' नोंथांनि जायखिजाया इमेजखौ बेवहाय एडिट खालामनो हायो नोंथाङा बेवहाय लुबैयोब्ला नोंथाङा बेवहाय मा रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन जुदि नोंथाङा बेवहाय रेजिस्टार खालामनो लुबैया अब्लाबो नोंथाङा बेवहाय फ्रियैनो रेजिस्टार खालामालासेनो नोंथांनि पिक्चारखौ एडिट खालामनो हागोन अब्ला नोंथाङा बेवहाय नुजानाय एडिट अपसनाव थुनानै होगोन जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा मोनसे गोदान पेज खुलिनाय मोनगोन मोनसे खोथाखौ आं नोंथांनोबो फोरमायगोन बे पिकमांकियाव फ्रि फिचार्सबो दङ आरो पेड फिचार्सबो दङ नोंथाङा बेवहाय फ्रियैबो बानायनो हायो नङाब्ला नोंथाङा बेवहाय फैसा होनानैबो बानायनो हायो नाथाय आं बेवहाय मा खालामगोन नोंथांनो फ्रि फिचार्सखौ माबायदि जोङो बाहायनानै जोंनि आइकनखौ बानायनो हायो जों बेनि बागै सोलोंगोन बेवहाय नोंथाङा बाय डिफल्ट मोनसे पिक्चार मोनखागोन गिबियावनो जों मा खालामनांगोन जों गिबियावनो क्रप होननाय नैबे अपसनाव थांनो नांगोन अब्ला जों क्रपआव क्लिक खालामनानै होगोन जेब्ला जों क्रपआव क्लिक खालामनानै होगोन अब्ला बेबायदिहाय अपसन ओंखारगोन आरो बेवहाय नोंथाङा नुदों बेवहाय बाय डिफल्ट नो फिक्स प्रपोर्शन
होननाय लिरनाय दङ। दानिया जोङो बेवहाय एक्चुअल साइजआव लिरनो हागोन जोङो 800 सानजाब 800। बेनि उनाव जों बेवहाय बेनि सिङाव थानाय स्केल फट'आव चेक मार्क खालामनानै होगोन। जेब्ला बेबायदि खालामगोन अब्ला जोंनि सावगारियाव अट'मेटिकेलि बेबायदि मोनसे शेप आकार लागोन। जिहेतु जोङो चेनेल आइकन बानायनो नांगौ बेखायनो जोङो बेवहाय 800 by 800 जों पिक्सेल बेवहाय सायख'नाय जादों। बेनि उनाव जोङो एप्लाइआव थुनानै होगोन। थ' बेनि उनाव बे फट'आ गावनो गाव बेबायदि महरनि जालांगोन। दा जोङो बेवहाय बै ल'ग'खौ लाबोनांगौ जाय ल'ग'खौ जों दानि बावैसो फ्लेमिंग टेक्सआव जोङो बानायनानै कम्पिउटाराव सेभ खालामना दोनदोंमोन। ओमफ्राय जों बेखौ माबोरै खालामगोन? दानिया नाय बेवहाय थानाय नैबे आगसिथिंजाय सिख्रि बायदि मोनसे महरनि आइकन दङ। बेयो जाबाय अभारलेस आरो बेवहाय जोङो मा खालामनो हागोन? थुनानै होगोन। बेनि उनाव जोङो जिअमेट्रिक अभारलेसखौ जोङो बाहायगोन आरो जों बेवहाय नैबे स्क्वेयर डेट मिन्स बर्ग आकारनि नैबे गोसोम दागोखौ जोङो सिलेक्ट खालामगोन आरो सिलेक्ट खालामनानै जों बेखौ जोंनि फट'आव लानानै फैगोन। बेनि उनाव जोङो बे गोसोम स्क्वेयरखौ जों बेबायदि बोफ्लावनानै जोङो बेनि पिक्सारनि समान बेबायदि जोङो खालामनानै लागोन। थ' दा जोंनि दानि बावैसो नुनाय नैबे पिक्सारा मा जालांखो? गोसोम एबा ब्लेक जालांबाय। दानिया जोङो बेवहाय जोंनि गावनि ल'ग'खौ बेवहाय लाबोनो नांगौ। दानिया नैबे आगसिनि गोजौ खनायाव नोंथांमोना नुनो मोनगोन अभारलेस नुनो मोनगोन। बेनि सिङाव एड योर अन अपसन नुनो मोनगोन। जों बेवहाय थुनानै होगोन। जोङो जेब्ला नैबे एड योर अन होननायाव थुनानै होगोन अब्ला बेबायदिहाय मोननैसो अपसन ओंखारगोन। थ' बेवहाय अपसन महरै नुजादों माइ कम्पिउटार, माइ हाब आरो मड दङ। नोंथाङा बेनिनो माइ कम्पिउटाराव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा दहाय जों फ्लेमिंग टेक्सआव बानायनाय ल'ग'खौ नोंथाङा नागिरनानै बेवहाय सिलेक्ट खालामनानै अके खालामनानै होगोन। थ' नायदो जोंनि ल'ग'आ बेबायदिहाय नुजाफैबाय। दानिया जों बेखौ फारनैथिंबो बोफ्लावनानै बेबायदि गिदिर खालामनानै गेजेराव लागोन। दानिया नोंथाङा बेवहाय मोनसे खोथाखौ नोजोर लाखिनो नांगोन जे बेवहाय नोंथांनि जिथु आइकननि मोनफ्रोमबो साइडथिं लेफ्ट, राइट, सा आरो गाहाय खायसे गेप बा मार्जिन नोंथाङा लाखिनो नांगोन। दानिया नोंथाङा बेखौ नोजोर होनो नांगोन जाहाथे नोंथांनि ल'ग' टेक्सटआ सार्कलनि गेजेराव मोजाङै नुजायो। जों दानिया जों मा खालामगोन? जिअमेट्रिक शेपआव जों थांफिनगोन। थांनानै नैबे बेंखनारि आकारनि बेखौ जों सिलेक्ट खालामगोन। जेब्ला क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबे नै सार्कलआ डेट मिन्स बेंखना जोंनि आइकननि गेजेराव फैबाय। दानिया जों बे सार्कलनि गाबखौ जों सोलायनानै लागोन। सोलायनो थाखाय बेवहाय क्लिक खालामगोन। खालामनानै जों हमनानै लाबाय बेखौ जोङो गोमो कालारनि होगोन। दानिया जों बे बेंखनखौ बोफ्लावनानै गिदिर खालामनानै होगोन जाहाथे बेयो जोंनि नैबे स्क्वेयरनि रुगुङाव नांहैयो। दानिया नाय बेयो बेबायदि जाहैबाय। दानिया जों मा खालामगोन? बे सार्कल शेपनि सायाव जोङो राइट क्लिक खालामनानै होगोन। जेब्ला क्लिक खालामब्ला नोंथांनाव खायसे अपसनफोर ओंखारगोन। दानिया बे अपसनफोरनि मादाव नोंथाङा सेन्ड टु बेक होननाय अपसनखौ क्लिक खालामनानै होगोन। जेब्ला बेबायदि क्लिक खालामनानै होगोन अब्ला जोंनि बे बेंखनारि आकारा सिंथिंजाय थांगोन। डेट मिन्स बेकग्राउन्डआव थांगोन। दानिया जों मा खालामगोन? बर्ग आकारनि नैबे गोसोम बेकग्राउन्डआवबो जोङो राइट क्लिक खालामगोन। बेबायदि खालामनानै जों मा खालामगोन? सेन्ड टु बेक होननाय अपसनाव थुनानै होगोन। थ' नोंथाङा नायदो बेयो बेबायदिहाय गल आकारनि शेप नुजाबाय। थ' नोंथाङा बेवहाय नोजोर खालाम नोंथांनि ल'ग'नि सोदोबा जाहाथे बेवहाय दानजालाङा। थ' बेवहाय दानजायाखै मोजाङै नाय नोंथाङा। बेबायदि जायोब्ला नोंथांनि ल'ग'आ थिगैनो थागोन। नोंथाङा गिनो गोनां जेबो जानाय नङा। अब्ला आं बेखौ थिग मोनदों बेखायनो आं बेबायदिनो दोनसिगोन। दानिया जोङो नैबे बेंखनारि महरनि खिन्थायखौ जोङो डिलिट खालामनानै लागोन। थ' डिलिट खालामनो थाखाय जों मा खालामगोन? बेखौ गिबियावनो सिलेक्ट खालामगोन। सिलेक्ट खालामनायनि उनाव जों नैबे डिलिट अपसनखौ थुनानै होगोन। अब्लानो बे डिलिट जालांगोन। दानिया जों नैबे स्क्वेयर महरनि जोङो बेकग्राउन्डखौ मा कालार होगोन? कालार होनो थाखाय जों बेखौ सिलेक्ट खालामगोन। दानिया सिलेक्ट खालामनानै बेवहाय कालारनि खायसे अपसन दङ। बेवहाय थुनानै जोङो बेनि कालारखौ सायख'गोन। बेवहाय आङो बेनि कालारखौ एसे लाइटै दोननो नाजागोन। थ' बेवहाय नैबे मोनसेया गाहाम जानाय नङा। बे बांसिन जागोन। बांसिन ख्रा नुदों जों बेखौ बाहाया। थ' आं नैबेखौ बाहायगोन। नैबे मोनसेया थिग जागोन जोंनि थाखाय। थ' दानिया नायदो जोंनि बे चेनेल आइकना लगभग तैयार जाबाय। दानिया जों बेखौ कम्पिउटाराव सेभ खालामनो नांगौ। दानिया नोंथाङा मा खालामगोन? बेवहाय नैबे गोजौआव सेभ अपसन दङ। नैबेयाव थुनो नांगोन।
नाथाय बेवहाय थुयोब्ला नोंथाङा इमेल होनानै बेवहाय साइन इन खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि खायसे क्रेडिट कार्डनि इनफरमेसन होनो नांगोन। बेनि उनावसो नोंथाङा नोंथांनि नैबे लग'खौ सेभ खालामनो हागोन। नाथाय नोंथाङा जुदि बेखौ बेबायदि लुबैया, नोंथांनि क्रेडिट कार्ड बा बायदिसिना खायसे इम्पर्टेन्ट इनफरमेसनखौ नोंथाङा जुदि होनो लुगैयोब्ला अब्ला मोनसे सर्टकाट मोनसे मेथड दङ, नोंथाङा बेखौ बेबायदि खालामनो हागोन। अब्ला बे सर्टकाट मेथडआ जाहैबाय नोंथाङा मा खालामगोन, लग'खौ जुम इन खालामनानै लागोन आरो बेनि उनाव नोंथाङा बे लग'नि स्क्रिनशट लागोन। स्क्रिनशट खालामनो थाखाय नोंथाङा मोनसे खामानि मावगोन। नोंथांनि लेपटपा जुदि आसुस बा नोंथाङा स्क्रिनशट लानो थाखाय मा खालामगोन, गिबियावनो कीबोर्डआव थानाय विंड'ज कीखौ थाबनानै लागोन आरो बेनि उनाव नोंथाङा कीबोर्डआव थानाय प्रिन्ट स्क्रिनखौ थुनानै होगोन। बेबादि खालामबानो नोंथांनि लग'नि स्क्रिनशट लानाया जाफुंगोन। थामहिनबा नोंथाङा नोंथांनि बानायनाय लग'नि सावगारिखौ दैखांनानै लाबाय। दानिया नोंथाङा दानि बावैसो स्क्रिनशट लानाय लग'खौ अपेन खालामनो नांगोन। अपेन खालामनो थाखाय नोंथाङा डेस्कटपआव थानाय माइ कम्पिउटारखौ खुलिगोन। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय ओंखारनाय खायसे अपसनफोरनि मादाव पिक्चार्स होननायाव क्लिक खालामनानै होगोन। जेब्ला नोंथाङा बेबायदि थुनानै होगोन अब्ला स्क्रिनशट थानाय फाइलआ नुजागोन। जेब्ला अपेन खालामगोन नोंथाङा बेवहाय नोंथांनि नैबे स्क्रिनशट लानाय फट'खौ नोंथाङा नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा लानाय स्क्रिनशट फट'नि सायाव राइट क्लिक खालामनानै होगोन। राइट क्लिक थुनाय लोगो लोगो नोंथांनो बेबायदि पपआप मेनु ओंखारगोन। जेब्ला पपआप मेनु ओंखारगोन नोंथाङा मा खालामगोन, बेनिनो नैबे अपेन विथ होननाय अपसनाव नोंथाङा बेबायदि कार्सरखौ दोनगोन। जेब्ला दोनगोन अब्ला फिसा मोनसे पपआप मेनुआ ओंखारगोन। दाना बेनि नैबे पेइन्ट होननाय अपसनाव नोंथाङा बेबायदिहाय थुनानै होगोन। जेब्ला नोंथाङा थुनानै होगोन अब्ला नोंथांनि बे स्क्रिनशट लानाय सावगारिया बेयो पेइन्टआव खुलिजागोन। दानिया नोंथाङा बेवहाय आगसि खनानि गोजौआव थानाय सिलेक्ट होननायाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि लग'खौ बेबायदि सिलेक्ट खालामगोन। बेबायदि ग्रोबै सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा आगसि खनानि गोजौआव थानाय क्रप होननाय सोदोबाव क्लिक खालामनानै होगोन। जेब्ला नोंथाङा क्लिक खालामनानै होगोन अब्ला नोंथांनि चेनेल आइकनाल' थालांगोन आरो गुबुन बाकिफोरा डिलिट जालांगोन। दानिया नोंथाङा बेवहाय आगसिनि गोजौ खनायाव थानाय रिसाइज अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा बेवहाय थानाय अपसनफोरनि मादाव पिक्सेल होननायखौ चेक मार्क खालामगोन। दानिया नोंथाङा बेवहाय मेनटेन एस्पेक्ट रेशियोखौ आनचेक मार्क खालामनो नांगोन। दानिया नोंथाङा हराइजन्टेलनि बक्सआव 800 लिरनानै होगोन आरो बेनि उनाव भार्टिकेलनि अपसनाव 800 लिरनानै होगोन। दानिया नोंथाङा गाहायाव थानाय अके अपसनाव थुनानै होगोन। जेब्ला नोंथाङा थुनानै होगोन नोंथांनि चेनेल आइकना 800x800 पिक्सेलनि साइजआव सोलायलांगोन। दानिया नोंथाङा बेखौ सेभ खालामनानै लागोन। सेभ खालामनो थाखाय नोंथाङा फाइल अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा सेभ एज होननाय अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा बे फाइलनि मुंखौ दोननो हायो। हमनानै लाबाय बे फाइलनि मुंखौ नोंथाङा दोनबाय लग'। दानिया नोंथाङा बेखौ डेस्कटप लकेसनखौ सायख'नानै सेभ होननायाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा अके होननायाव थुनानै होगोन। नाथाय जुदि नोंथांनि चेनेल आइकननि स्क्रिनशटखौ नोंथाङा लानो हायाखै अब्ला नोंथाङा नैबे टेकनिकखौ बाहायगोन। जेब्ला नोंथाङा लग'खौ बानायखाङो अब्ला आगसि खनानि गाहायाव थानाय विंड'ज अपसनाव थुनानै होगोन एबा नोंथांनि कीबोर्डआव थानाय विंड'ज कीखौ थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा सार्च अपसनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा सार्च बक्सआव स्निपिं टुल होननानै लिरनानै होगोन। जेब्ला लिरनानै होगोन अब्ला स्निपिं टुलनि अपसना ओंखारगोन। दानिया स्निपिं टुलाव क्लिक खालामनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला फिसायै पपआप मेनु ओंखारगोन। दानिया नोंथाङा बेवहाय मोनथाम अपसनफोरनि मादाव निउ अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नोंथांनि चेनेल आइकनखौ सेलेक्ट खालामगोन। बेनि उनाव नोंथाङा फाइल अपसनाव थांनानै सेभ एज होननायाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा बे फाइलनि मुंखौ लिरनानै सेभआव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा सेभ जानाय आइकनखौ रिसाइज खालामनो नांगोन। बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा डेस्कटपआव थांगोन। दानिया नोंथाङा नोंथांनि आइकननि सायाव राइट क्लिक खालामगोन। राइट क्लिक थुनाय लोगो लोगो नोंथांनो बेबायदि पपआप मेनु ओंखारगोन। जेब्ला पपआप मेनु ओंखारगोन नोंथाङा मा खालामगोन, बेनिनो नैबे अपेन विथ होननाय अपसनाव नोंथाङा बेबायदि कार्सरखौ दोनगोन। जेब्ला दोनगोन अब्ला फिसा मोनसे पपआप मेनुआ ओंखारगोन। दाना बेनि नैबे पेइन्ट होननाय अपसनाव नोंथाङा बेबायदिहाय थुनानै होगोन।
जेब्ला नोंथाङा थुनानै होगोन अब्ला नोंथांनि बे सावगारिया पेइन्टआव खुलिजागोन। दानिया नोंथाङा बेवहाय आगसिनि गोजौ खनायाव थानाय रिसाइज अप्शनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा बेवहाय थानाय अप्शनफोरनि मादाव पिक्सेल होननायखौ चेक मार्क खालामगोन। दानिया नोंथाङा बेवहाय मेनटेन एस्पेक्ट रेशियोखौ आनचेक मार्क खालामनो नांगोन। दानिया नोंथाङा हराइजन्टेलनि बक्सआव 800 लिरनानै होगोन आरो बेनि उनाव भार्टिकेलनि अप्शनाव 800 लिरनानै होगोन। दानिया नोंथाङा गाहायाव थानाय अके अप्शनाव थुनानै होगोन। जेब्ला नोंथाङा थुनानै होगोन नोंथांनि चेनेल आइकना 800 सानजाब 800 पिक्सेलनि साइजआव सोलायलांगोन। दानिया नोंथाङा बेखौ सेभ खालामनानै लागोन। सेभ खालामनो थाखाय नोंथाङा फाइल अप्शनाव थांगोन आरो बेयाव थानाय सेभ एसआव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि बे फाइलखौ माबा मोनसे मुं दोननानै सेभ अप्शनाव थुनानै होगोन। दानिया जों दानिबावैसो बानायनाय चेनेल आइकनखौ इउटिउबआव आपल'ड खालामगोन। बेबायदि खालामनो थाखाय ब्राउजाराव थांनानै नोंथांनि इउटिउब चेनेलाव लग इन खालामग्रोनो नांगोन। बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा ब्राउजाराव थांनानै इउटिउबखौ खुलिनो नांगोन। दानिया जोङो जोंनि इउटिउब चेनेलाव लग इन जागोन। इउटिउबआव लग इन जानो थाखाय नोंथाङा नैबे आगदानि खनायाव थानाय साइन इन अप्शनाव थुनानै होगोन। थुना होखांनानै नोंथाङा नोंथांनि चेनेलजों लोब्बा थानाय इमेल आइडिखौ होनानै आरो बेनि उनाव पासवर्डखौ होनानै लग इन जागोन। अके, दा आं आंनि नैबे इउटिउब चेनेलाव लग इन जाबाय। बे आंनि मोनसे गुबुन चेनेल। दानिया नोंथाङा बे पेजाव नुजानाय आगदानि गोजौ खनायाव थानाय दुलुर आइकनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेवहाय खायसे अप्शनफोर ओंखारगोन। बे अप्शनफोरनि गेजेराव नोंथाङा माय चेनेल अप्शनाव थुनानै होगोन। जेब्ला माय चेनेलाव थुनानै होगोन अब्ला नोंथाङा मोनसे गोदान पेज खुलिनाय मोनगोन। दानिया नोंथाङा बेवहाय आगसिथिंजाय थानाय नैबे दुलुर आइकनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेबायदि मोनसे पप-आप मेनु ओंखारगोन। बेवहाय बुंनाय जादों नोंथाङा बे चेनेल आइकनखौ आपल'ड खालामनो थाखाय नोंथाङा गुगोल प्लासनि थ्रुयै थांनो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे एडिट अप्शनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला गुबुन मोनसे गोदान पेजआ गेंगोन। दानिया नोंथाङा बेवहाय थानाय नैबे दुलुर आइकनाव थुनानै होगोन। थुना होखांनायनि उनाव मोनसे पप-आप मेनुआ बेबायदि खुलिगोन। दानिया नोंथाङा बेवहाय थानाय आपल'ड अप्शनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा मा खालामगोन? दानि बावैसो बानायनाय लग'खौ नोंथाङा बेवहाय सिलेक्ट खालामनानै अपेन अप्शनाव थुनानै होगोन। दानिया नोंथांनि आइकना आपल'ड जानो सुरु खालामगोन। दानिया नोंथाङा बेनि गोजौआव थानाय डान होननाय सोदोबाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथांनि आइकना बेबायदि आपल'ड जानो सुरु खालामगोन। आपल'डआ जेब्ला साक्सेसफुल जागोन अब्ला नोंथाङा बेवहाय नोंथांनि चेनेल आइकनखौ बेबायदिहाय नुनो मोनगोन। अब्ला नोंथाङा नोंथांनि चेनेल आइकनखौ साक्सेसफुली आपल'ड खालामनो हाबाय। कंग्रेचुलेशन्स! आंनि भिडिअखौ नोंथाङा जुदि गाहाम मोनदोंबा प्लिज लाइक खालामनो दाबाव, जाहाथे आं नोंथांनि थाखाय बेबायदिनो मोजां भिडिअ इयुनाव बानायबाय थानो हायो। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि बे भिडिअखौ गाज्रि मोनदों अब्ला नोंथाङा डिसलाइक बाटनखौ थुनो दाबाव। नोंथांनि थाखाय आं इयुनाव आंनि बे भिडिअखौ साबसिन बानायनो नाजागोन। लोगोफोर, उननि भिडिअआव नोंथांमोनखौ आं लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, गुड बाय।